गासिन जाबायसो नामा नैलै ओइलाय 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 सिखलायबाय गेदेया मोनमारबायलै नै दिनै काटिं रायजोनि माइ हागोन स्वर्न माइ थांथाराखै आंबो बोरै जायो नायनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै रावबो गैथ'आ आं दा हारसिं फैनानै दङ फैनानै माने आं थाबायलांगासिनो दङ बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ नायलां औ गाइस रायजोनि माइ हागोन दिनै रायजोनि माइ हागोन नेगासिनो काटिं माइ हाटिं खावसे थांबायानो नै सान्दुं गोसाथार एकदम ओंखायनो एकदम बोरैबा खाफाल खेबदों बुंदो माइयानो जायाखै रायजोफोर नै जों गामिना जावग्लिना गायनायलै जाथारा नै मा माइ मोनगोन बेहायलाय नायलाय मा माइ मोनगोन ओइ नै माखासे फैगासिनो जों दा थांगासिनो आवगायजेनबाय जोङो माखासे सहैबायानो नै आं गेजेराव दं नेलायनानै हानोसै जोङो दा माइखौ बिदि माइ जायोबा गायनायनिफ्राय गायैआनो साबसिनलै हाजेनबायानो माथो हाजेनबाय बबेनि हागोन इनिफ्राय हानोसै ना मोनबाबो मोनाखै नालाय गंजोब्बाय हनै माइयानो मोनफा मोननै मोनैखौ नेबाय थायो मोजांथार ना बे थालांबाय नै बैसोर गोदान हाबफैगोन गेदा रानबाय था थालाङो बेबायदिबा गेजेरावनो थालांगोन नैबे आंबो हानोसैलै फैद' रायजोनि खामानिबा बिदिनो नेनांगौ जाबाय मानसिफोरखौ नै लामा नायलायबाय थायो जोंसो हाग्रोबावबायसो रायजोनि खामानिया बिदिनो माइयानो गनाय नङा बेयाव सानसेयाव जि हायो बेखौ हादोब्रा मोजां खाथ्रा माइयानो गंजोबनाय बोरै मिसिन होगोन दे बेखौ न'निफ्राय गोजान जाथारो बियो दा बयबो साइकेल लानानै फैदों दा नै जोङो दा 5 बिगा माइ हागासिनो दं बेखौ हाखांनानै गामि खाथियावबो 7 बिगा दं बे 7 बिगाखौबो हाहैगोन आरो जोङो दा नै हागासिनो दं मानसिफोरा हागबाय रायजोनिफ्राय आं फार्स्ट हागबाय नायनो देखायहरलाय गुमा गोथाव बियो गुमा गोरसाव ना गोथाव आं मिन्थिया होथारदों माइ हानाया सुलासे हागबाय रायजोबो जों सुलासे हागबाय दा जोङो बेलेग सुला लाबावनोसै सान्दुंआबो दिनै बिराद गोसा दुंदोंब्रा देग्लाय माइ जायाखै माइ हानायाबो जायाखै गालांजोबदों माइ हानायखौनो बिदांखौनो गालांजोब्बाय ओइ मोजां हालां
नोंसोरो माइखौ औ सेंग्राफोर एसे मोजां हालांलाय माइया थालांजोबदों सेंग्रानि लिस्टआव आंबो दङ आंसो सेंग्राफोर दानि सेंग्राफोरनि माइ हानाया थालांखायोलै हानो रोङा दानि सेंग्राफ्रा एसे मोजां हालां माइखौ लाइन मोनसे बिराद मोजां मानसिफ्रा सेंग्राफोरनि हानाय गालांजोबदों माइखौनो उफाय गैया बेनिफ्राय फारि माबालांनांसिगोन हाखांजोबथोंसै होनबा र' हाखांनालाय र' गुमा गोथाव जानोबा नै गुमा गोथावनो नै गुमा गोथाव गुमा गोरखाव गोरखावसो जागोन गोथाव आं आखिथिंजायसो हायो लोगोफोर आखिथिंजायसो माइ बौबायलै आंनाव नै एसे खांसो हादों आङो खांसो माइखौ हायाखै खांसो हादों आङो माइयानो जाखायाखैबा मेहेरबारि जावग्लिना गायनाय नै बौबाय आंनाव एसे नुजोबदों मोनदों नुजोबदों होनदां हामलिना खासिया लावनि आं खाथियाव दं दिरुं बानायना होलाय बेयाव हाखांसिगोन जों लोगोफोर बेखौ हाखांनानै जों ओंखाम जाहैनोसै नै दा हागासिनो नै जायगाबो गैला मानसिफ्रा गसंनानैबो थाबाय सोरबा हादों सोरबा फैदों सोरबा गसंदों बारा गैखाला नालाय माखौ हाबावना लोगोफोर जों बेखौ हाखांहांबाय दा बेहाय 5 बिगामोन जों दा बेखौ 5 बिगाखौ जों हाजोब्बाय दा ओंखाम जाहैनोसै जोङो नै रायजोफ्राबो ज' गाखोजोब्बायानो नै जों थांबाय दायो गोजान जायो ओंखायनो साइकेलजों थांबाय मानसिफोरा हाखांनानै केनेल खाथियावमोन बियो ओंखाम जानो थांनाया एकदम मैथाजों नाजों एकदम आराम थेब्रे जाना फैबाय नालाय बावबाय आङो दै हनै माइ हालांबाय हाबाय मानसिफोरा आंहा लेट जाबाय फाइन लासिगोनसो नामाथाय मिन्थिला आङो दे भिडिअखौ नायलां उल्था पाल्टा माइ हादोंलै रायजोफोर नाहरब्रा रायजोफोर मोदान जोबोलै नुवाना
नै जोंना बजासो जादों बांगाल बजा नै उल्था फाल्था गोजा रायजोनि माइ गुमा गोथाव अनला ओंख्रि अनला ओंख्रिजों गुमाजों मोनजाफेराखैलै आङो ओइथिंजायबो मेचिनजों हादों माइ हास्लाबला हानो उल्थां फाल्थां गोजा माइया एन्जर नागिरनाया होदो रावबो हाना दे बिदिनो थाबाय था ओइ जाय हायो हादो जाय जायो आंथ' जायालै आंबो जायालै रानखालै दहायबो मोननाय बायदि ओइ सोमारलांबाय हनै र रां जखासो रां जखासो एन्जर नागिरनाया बैयाव बजायाव थाबाय बे पाबजोबबाय जोंना बजायाव थाबाय बे बजायाव थाबाय बे बेयावनो दंमोन रां जखासो माइखौ हालेवनो आं जाग्राबा दं नै रायजोफ्रा एन्जर हमदों दाम जखा हनै हमदो थामफिनदों एन्जर खांखुवा गोजालै बे एन्जर नागिरनायफ्रा बिराद एन्जर जायो बिसोरो सोरखायामोन दे हादो निउलायनि आथिङा दिनांबाय खासियालै खासिजों देना आथिङाव देख्लाबगोनबो नायग्रा हादो बाल एसे ल'खासैलै दुरुङा जोंनि दंखायो होदोल' माबा हानो होआ एन्जरसो दैना लाजोबबाय एन्जर बारथिंग्रा गुमा बारथिंग्रा गोजा एन्जरसो हमदों सानदों आंहा हाबफैबाय बेयाव हाबबाय हिजाबा मावबायलै मोनबाय मोनबाय सासे एसे थगायनो रोंगौलै नायादोंमोन गुमा हमदोंमोन आंहा फैयाखै बुरजो अबसिनाखो दा बल बारसिनो मोनबाय आं खिन्थु गासिन जाबायसो नामा नैलै ओइलाय गेदेया मोनमारबायलै दे इयाय मोनगोनदांलै बेहाय बारग'नाया बिला बिनिया जानो अबाव खालामखो बेनोमोनलै नङामोनलै बेना एसे गोरलैसो फिसासो एन्जर खांखुवा दे हाग्रा बिदि बियो गिदिरमोन औ थगायसुला बेयाव थाबाय बे बुजौ एन्जर खांखुवा
जोब्बाय लोगोफोर जोंना रायजोनि माइ हानाया बैथिं एसे दंबावो हानो गोनां जोंहा हाथ'ला बेखौ मेसिनजों हासिगोन दे बाय बाय बेहायनो